खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा श्री बिरबल ब्रह्म। आंनि गामिनि नामा सथ केन्द्राबिल, पोस्ट अफिस केन्द्राबिल, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। आं नैबे स्ट्रबेरी आबादखौ गोबावसै मावनाया। आं बे स्ट्रबेरी फुलिखौ बिटिआर आरो एग्रिकालचार अफिसनिफ्राय मोननाय जादों। दा बे स्ट्रबेरी आबादा मोनसे गुसुं समावनो मावनानै फिथाइखौ मोननो हायो। दा बेनि थाखायनो आं बे स्ट्रबेरी आबादखौ आबाद मावग्रा हिसाबै मोनसे आंनि आंगो बादि साननानै लादों। दा आं आबाद मावग्रा हिसाबै आङो मोजां मोननानै बे आबादखौ मावनाय जादों आरो। दा बे बिफाङा बिबार लागासिनो दङ। दा फिथाइयाबो थायहांबायानोसै। दा बे डिसेम्बर मासनि लास्ट उइकआवनो मोनगोन। आरो बे बिफांखौ हरनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा नैबे एग्रिकालचार अफिसाबो आरो बिटिआर सरकारनिसिम आङो जोबोद गोजोननाय थाबाय। जाहाथे बयबो आबाद मावग्रा बिथांमोना जेनेबा बे आबादखौ मावो आरो खम समावनो रां आरजिनानै लानो हायो। दा बेखौनो आं आबाद मावग्राफोरखौबो दस्रा आबादजों लोगोसे बेफोरबादि फिथाइ सामथाइनि आबादखौ मावनो गोसो जायो। दा बेखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।